गिबि गिबियाव दिनै जोंहा 80th इन्डिपेन्डेन्स डे स' बेखौनो लोब्बा लानानै 15 आगस्ट जिहेतु दिनै 80 इन्डिपेन्डेन्स डे बेखौनो लोब्बा लानानै जोंनि ब्लक टीमा थांनाय 3 थारिखआव जों मिटिं खुंदों जाहाथे जोङो 2005निफ्रायनो मोनसे ब्लकआवहाय जोङो फुटबल टुर्नामेन्ट सोलिबोबाय थादोंमोन सार देग्लाय बेखौ कन्टिनिउ खालामफिननो होननानै जोङो 3 थारिख ना 2 थारिखआव जों बे माबायाव जों मिटिं खालामनानै डिसिसन लादों डिसिसन लानानै दिनै टटेल जोंनाव गन'गावआव 13टा प्राइमारि दं दा 13टायाव गेलेयो 13टा प्राइमारि लोगोआव ब्लक टीमाव मोनसे देग्लायहाय पार्टिसिपेट खालामदों आरो गेलेयै दिनै जोबथा फैबाय फाइनाल जाफैबाय 15 आगस्टआव आरो बाहायनो मोननाय टीमा फाइनालिस्टआव जाफैबाय मोनसेया जाहैबाय सिजुगुरि प्राइमारि आरो मोनसेया जाहैबाय गन'गाव ब्लक टीम थ' दिनै फैयै फाइनालसिम जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै जोंनि गेजेराव नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयारबो दंफैयो दाख्लै जोंनि दुरान्ड कापआव गेलेनाय कलम्बियानि रबिनसन आरो जोंनि बर'नि मुंदांखा हलिचरन नार्जारि बिथांमोना दिनै बे फिल्डआव आगान होफैनो हादों जोबोद गोजोननाय मोन्दों मोनसे टिमजों फैदों बिसोरो सिजुगुरि प्राइमारिजों जानानै फैदों टिम जानानै मस्ट वेलकाम जों बिदिनो रायजो राजाफोरखौ गिदिर प्लेयारफोरखौ नुहोनो हायोब्ला जोबोद गोजोननाय मोनो आरो ओनसोलनि आइ आफायाबो जोबोद गोजोननाय मोन्दों हलिचरनखौ बुंबाय थायो बा रबिनसन कलम्बियानि प्लेयार बेखौ बुंबाय थायो लोगोआव आरो दंबावो कलम्बियान प्लेयारफोर आरो रबिनसनाथ' जोंनि बर'नि जोबोद मुंदांखा मोनसे नाम मोनबाय बियो अनला दाउ इट्स भेरि फानि एन्ड भेरि इन्टारेस्टिं बिराद मोजां मोनोना अनला दाउ नाम मोनबाय बे अनला दाउखौ जोबोद जायो जाहैबाय बियो दा बे मोनसे बर'नि नाम मोनबाय बिथाङा स' दिनै जोंनि बे फोथाराव इन्डिपेन्डेन्स डे सेलिब्रेसनाव जोंनि गन'गाव ब्लक कमिटिनि मोनसे फुटबल टुर्नामेन्टआव बिथांमोना नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया जोबोद गोजोननाय मोन्दों स' निस्सय दिनैनो जोंनि गेमा मोजाङै जागोन आरो मोजां जागोन एक्सुवेलि जोङो बे टुर्नामेन्ट अरिजिनेल जोंनि टारगेटआ जाहैबाय ओनसोलाव समस्थियाव जोङो गथ'फोरखौ इयुथफोरखौ जोङो मोनसे बोरै जोङो लाबोनानै मोजां प्लेयार बानायनो हानो मोनसे इनकारेजमेन्ट बिसोरखौ जों होनो हानो जों सेस्था खालामगासिनो दं नाथाय जोंनि सबसे गोरलै स्पर्ट्सआनो जाहैबाय जोंनि बिटिसि ओनसोलाव फुटबलानो सबसे गोरलैसिन टुर्नामेन्ट स्पर्ट्स जों बेनि जरियै जाहाथे जों मोजां गेलेनानै जों नेसनेल लेभेलसिम लांनो हायो आरो लांनानै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ जोङो नेसनेल लेभेलाव गेलेनानै मोनसे गिदिर मुंदांखा फेमास प्लेयार खालामलांनो हायो जों बेखौनो नाजागासिनो दङ आरो बेखौ जोंनि मानगोनां हाग्रामा सारआ जोंनि बिटिसि ओनसोलाव बे इयुथ्सफोरखौ जों बोरै फोथांलांनो मोजां लामाखौ जों बोरै दिन्थिलांनो हायो फरायनायजों लोगोसे फरायनायावबो सुबिदा होनो नाजागासिनो दङ आरो बिदिनो स्पर्ट्स कालचार बेफोरखौ मानगोनां हाग्रामा सारआ बिटिसिआव सुबिदा होनो नाजागासिनो आरो सुबिदाबो थागासिनोबो दं थ' गतिके बेखौनो लोब्बा लानानै जों दिनै ओनसोलनि गेलेग्रा गथ'फोरखौ हौवायानो जा हिन्जावानो जा बयखौबो खावलायो जाहाथे बयबो फैनानै बेबायदि टुर्नामेन्टआव पार्टिसिपेट खालामफैयो प्राइमारि वाइज जाहाथे गावनि रोंगौथिखौ देखायनानै देनांहाय मुंदांखा प्लेयार जालाङो आं बेखौ गन'गाव समस्तिनि एमसिएल